लोगोफोरनो आंहा मेवा हाबायहाय मेवा अनला जानोसैलाय मैयाहाय गामियाव बे बिफां गायनायावहाय जोंहानि बागानाव बिराद औवा दंना बेखौनो औवा गुबैखौनो दाननानै लाबोबाय आरो आं अनलाजों जालाबायनोसैलाय। नै जाबाय आंना माबाया ओमफ्राय अनखौ होनोसै माने अना माबासो जागोनलै सयथिबो थाबेराबा गथा थाबेराबा गथा जायो। नै लोगोफोर मेवा अनलाया रेडि जाबाय आंना ओरैबादि। नै लोगोफोर ललिपप माने ओरैबादि रुखादों मोननायसो रुखादों माने एसेल' फ्राय खालामनानै जानोसै मोनखाजोबनायसो। आराम एवनानै लास्टावसो सामब्राम बानलु होगोन गथा होना आराम एवबाय थानोसै माने रुनायानो मोननायनि रुखानायसो आरो एसेल'। नै गासिबो होजोबनानै एवबाय आङो थावलायनाबो गरम मस्ला जिरा ओमफ्राय बानलु हालदै गासिबो होजोब्बाय ओमफ्राय नै सामब्राम गुफुरजों सामब्राम गोजाजोंखौ एवफानोसै एसे। हाबखाबाय नै लोगोफोर जा गोजा गोजा एवखाबाय गोजा गोजा महर। नोंहा मालाय एवनायाव नोंहा मानो हारसिं फैखो ओमफ्राय दै होनांसिगोन दसे दोननानै। हेल' लोगोफोर जानोसैलाय नै दखाननिफ्राय फैबाय मावबाय दांबाय संबाय खावबाय ओमफ्राय ओंख्रिया मेवा अनला दाउ ललिपप थाइजौ गोमोन आरो आसार ओमफ्राय बानलु नै बेखौ लाबाय। ओमफ्राय बे थाइजौआ न'नि दे लोगोफोर फार्स्ट थायनायथ' नङा मोननाय फार्स्ट टाइम मोननाय। ओमफ्राय थाइजौआथ' जोंना गोदैखा माथो होनबावनो। आरो ललिपपखौ जानोसै ओमफ्राय थाइजौखौ ओंखामजों जानो होना लाबाय आं ललिपपखौ फार्स्ट जागोनसै। यामि जाथारदोंलै जा गोथाव जादों गोथाव जादों। आरो थाइजौ आसार लाबोदों बिराद गोथाव जादों दाउ ग्रेभि। ओमफ्राय ओंखामखौ आख्रमन होलांसै दे लोगोफोर। गोसाथार थाइजौखौ जानो जोबोद गोथावखा थाइजौआ जोंना। दाउ
อืมอืมอืมเดี๋ยวสักท่านไอ้ยาเม่wings बिराद गोथाव जाखादों ओंख्रि आरो बानलुआबो ओरैबायदि गोथाव मोनजायोना दाबायदियाव बे बानलुआथ' दाबायदियावसो मोनखायो बेखौ बांसिन ayo nailagdwlai हांनाबाथाय गाला गिला जानाया बिराद गोथाव जाखादोंलै sampai नोगोद गोथाव मोनजाखादों लोगोफोर बिराद गोथाव मोनजादों बानलु जि गोसा
ओमफ्राय लोगोफोर जानायाथ' जोब्बाय नुखाबाय ओमफ्राय जोबजासिम नायनो थाखाय लोगो आरे आलु जोब्बाय